हाय आं इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय आं दा दङ दारागाव आरो ना बिराद मोजां जादों एकदम अखा हानानै सेंगानायखाय बिराद मोजां जादों आरो दा टाइमा जाहैबाय 6 बाजि जासिगोन आरो बेबायदि सिटुवेसनाव बेबायदि टाइमाव बिराद मोजां जायो आरो बे जायगाया सोर सोर फैफेरदों बे जायगायाव उदालगुरि चिरां आरो क'क्राझारनि मानसिफोरा सोर सोर फैफेरदों बेखौ एसे कमेन्टआव खिन्थाहरदो बिराद मोजां जादों आरो सिटुवेसना दा बेयाव पिकनिक जानो फैसिगोन लासै लासैनो दैयाबो फैहांबाय अखा हादोंमोन मास मोनसेयानो जाबाय दा जों हराव बेहायनो थानो सानदों ओमफ्राय बै सायाव मोनसे NGO दङ आरो बेहाय टेन्टआव थागोन जों दा जुदि बार फैयाबा बिराद मोजां जादों आरो सिनारिफोरा आंजों फैफादों लोगोफोर हाय কেনেকুৱা লাগিছে এইখিনি আজি বহুত নেচা হয় বহুত ভাল লাগিছে বহুত পাৰ্টিবিলাক আহে মই সকলোকে এটা অনুৰোধ কৰিম প্লাষ্টিকৰ এই গিলাচ বা প্লাষ্টিকৰ থেলিবিলাক ইয়াত পেলাব নালাগে ইমান সুন্দৰ ঠাইটো যদি আমি ইয়াত অনিষ্ট কৰোঁ আমাৰ বহুত ক্ষতি হ'ব অনুৰোধ হওক ইয়াৰ উপভোগ কৰক গৰমৰ পৰা বা নিকাচিৰ পৰা বহুত দূৰ নহয় নিকাচিৰ পৰা হাৰ্ডলি 3-4 কিলোমিটাৰমান হ'ব ইমান সুন্দৰ পৰিৱেশ আমাৰ ওচৰত নৰ্থ আছামতে আছে পাহাৰৰ নজৰাবিলাক যদিও ঠাণ্ডা যদিও গৰম ইমান টেম্পাৰেচাৰ গৰম হয় যিদৰে আমাৰ ইয়াত বহুত ঠাণ্ডা অনুভৱ কৰি আছোঁ শ্বিলঙত থাকে পাইছোঁ ন শ্বিলঙতকৈও বেছি কাৰণ শ্বিলংবিলাক আজিকালি বহুত বাহিৰৰ মানুহ চানুহ আহি জংঘল টাইপ মানে জংঘলৰ অনুভৱটো নোহোৱা হ'ল কিন্তু আচল নেচাৰৰ আচল পানীৰ যিটো চাউণ্ড যিটো নেচাৰৰ অনুভৱটো ইয়াত পাব আপোনালোকে আহক नोंथांमोननो दैखौसो दिन्थिनो दा बैथिं दै बोहैख्लायनाय दङ आरो एसे दिन्थिनो नोंथांमोननो र' खाथियाव थांनानै बिराद स्पेसियेल आरो बेखिनिया बेयावनो दुगैनो फैयो मानसिफोरा बिरादनो एसे मोजां ब्लग फैगोन आरो आं बानायगोन उनाव दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थ' आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो आंखौ सापर्ट खालाम बे मोनसे ट्रेलार होननानै सानला आरो ओमफ्राय मोजां ब्लग फैगोन थ' बाय बाय